आं दिनै मोनसे गोदान भिडिअ खालामनो लादो जे फेसबुक वाट्सएप बायदिफोराव जोङो खायसे बर' हांखो लिरोब्लाथाय सोदोबफोराव जोङो महरनि जायगायाव गोलाव महरखौ होनाय नुनो मोनो। बेनि सायाव आङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायलांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आङो आसा खालामो। दाना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो, अब्लाना बुजिगोन माबोरैहाय। दानिया बेवहाय कीबोर्डआव नायदो, अनिफ्राय औ सिम बबे लाइनाव दं बेखौ नायखाना लादो। नैबे डिजिटनि सेकेन्ड लाइनाव दङ, अनजिमानि नैथि लाइनाव दङ अनिफ्राय औ सिम। बेवहाय रियाल' गैया, अब्लाबो जोङो रिखौ नैबे गाहायाव नै दाननायसिन खाथिखि दं आरो बेक खालामनायसिन खाथिखि दं। नोंथाङा नायलांदो। जुदि खौरां हांखो जों जागायनाय सोदोब लिरोब्ला नोंथाङा बेखि मोनलांगोन। जेनेबा गोसो लिरनाय लोगो लोगो जोङो नै ग होनांगोन। ग होनाय लोगो लोगोनो बेयाव फैगोन नैबे गारां हांखोनि जायगायाव फैगोन गा फैगोन, आनि जायगायाव गा फैगोन, गिसिङिनि जायगायाव गि फैगोन, गोलावैनि जायगायावबो गि गोलावै महर उरायनाया फैगोन बेयाव, आरो गुसुंनि महराव गु फैगोन, गोलाव महरनि जायगायावबो गुआनो फैगोन बेयो, आरो ए महरनि बेयाव गे फैगोन, आरो उइ महरनि जायगायाव गै फैगोन, आरो महरनि जायगायाव गो फैगोन, आरो महरनि जायगायाव गौ। जोङो महरा बबेयाव दङ होनबा जोङो गोसो होननाय लोगो लोगोनो गो लाबोनो थाखाय जोङो गखौ थुनानै महराव थुनांगोन, महर थानाय जायगायाव, अब्लानो बियो गो। बियो गेबेङै जागोन आरो बेयो गोआ। अब्लाना जों खायसेखौ होनाय नुयो नैबे गोलावै महर थानायनि गिखै आरो खायसेया बेखौ सानो जे बिसोरो बेनो गो जागोन आरो होननानै महर जागोन होननानै, नाथाय बेयो महर नङा, बियो गोलावै महरसो बियो। नोंथांमोना दिनैनिफ्राय बेखौ नायनानै सोलोंना लागोन होननानै आं सानो। नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ नायनानै गोरोन्थिखौ सुस्रांना लागोन आरो गेबेङै लिरगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्टआव बुंहरदो, लोगोसेनो शेयार खालामदो, आरो आंखौ थुलुंगा होनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आङो इयुनाव नोंथांमोननि सेराव बेबादिनो गोदान गोदान भिडिअ लाबोनो हायो। दिनै दोनथ'बाय, गोजोन्थों।